आं दिनै बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायनो सानो थांनाय जानुवारि दानाव मरिगावआव जोंनि 38 ट्राइनेल कनफारेन्स जादोंमोन सेन्ट्रेल कमिटिनि बेवहाय आंखौ लेङाइ आफादगिरि हिसाबै सायख'दोंमोन। बिनि उनाव आफादगिरि बिथाङा बिसेस खारनबसत' अब्याहति लानायनि उनाव दिनैसिम आंनो अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरिनि दायित्वखौ होनानै दङ आरो जोङो दा आपातत आसाम सरकारा ट्राइबेलफोरनि बिरुद्धि बिसेसकरि हानि बे लेन्ड ब्लकनि जिथुनाखि आइन बेखौ खुब टेकफुल्लि कौशलगत भाबै विभिन्न नन प्रोटेक्टेड कमिउनिटिफोरखौ प्रोटेक्टेड क्लासनि नटिफाइ खालायनो नागिरनाय केबिनेट सिद्धान्तनि बिरुद्धै जोङो जथेस्थ भाबै गोख्रों भाबै आपत्ति खालायबोदों आरो विभिन्न जनगोष्ठीनि बिथोराव नेपालीफोरखौ सिगाङाव जिथुनाखि नेपाली ग्रेजियार काल्टिवेटर बे हिसाबै प्रोटेक्टेड क्लासमोन दा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सिद्धान्त लादों जे नेपालीफोरखौ गोरखा हिसाबै एसे हल प्रोटेक्टेड क्लास ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थिसननो नागिरदों। जों बिनि घोर बिरुद्धि खालायदों। दिनैनि दिनाव बे बाथ्राफोरखौनो दिनैनि बे चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि कनफारेन्सआव डेलिगेट हाउसआव खुब मोजाङै सावरायनाय जादों आरो बिनि बिरुद्ध सदनखौ खालायगोन आरो भबिष्यताव बिनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन गोख्रों बिरुद्धि खालायलांगोन। बेखौ जेरैखिजाया जों मानिनो हाया बे सिद्धान्तखौ लानाय जादों। 22 नभेम्बराव नोंथाङा लादों जिखुनु नों ट्राइबेल नङै मानसिफोरनि मर्यादा होनांगोन बिनि खेत्रआव नोंथांमोना माबायदि आरो साखाफारा जादों? बिनि थाखाय जोङो एवारनेस खालायगासिनो दङ। प्रत्येक जिल्लाफोरखौ जों बिथोन हरदों। जोंनि चिरां जिल्लायाव दिनै बेखौनो सावरायनानै सिद्धान्त लादों फैगौ 22 तारिख नभेम्बराव जितु जिल्ला पर्याय साब डिभिजन पर्यायाव सिसिट'आ जयै बे अर्गेनाइजेसनफ्रा ज' जानानै 2 घन्टिया धरनानि गेजेरजों डिसि आरो एसडिअनि थ्रुयै चिफ मिनिस्टारनो जिथुनाखि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव आसाम सरकारा नन बनाफाइड कमिउनिटिनि मानसिफोरखौ नटिफाइड खालायनानै बनाफाइड खालायदों बिनि बिरुद्धे गोख्रों भाबै जोङो आन्दलन गणतान्त्रिक आन्दलन खालायनानै धरनानि जरियते बेखौ मेमरेन्डाम हरनायनि गासैबो जिल्लायावनो साखाफारा जानानै दङ। मैया डेलिगेट रेजिस्ट्रेसन जादोंमोन 3 बाजियाव। डेलिगेटआ रेजिस्ट्रेसन जादों टटेल 157 जन आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोन टटेल जोङो 250 जन डेलिगेट अबजार्भार हिसाबै मेलखौ खुंनाय जादों। मा नोंथांमोना ट्राइबेलनि जिखिनि जेंना डेलिगेटआव मोजाङैनो दा एक्जिस्टिं जिथुनाखि सोलिदों बेखौ मोजाङै सावरायलायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव सामाजिक भाबै जिथुनाखि जोंनि ट्राइबेलफोरनि समस्या दं बेफोरखौ सावरायलायनानै माखासे गोनां प्रस्ताब लादों। बे प्रस्ताबनि बिथोराव बिसेसकरि जोंनि ट्राइबेल माहारिनि शिक्षानि बिथिंजों डेभेलप खालामनो थाखाय प्रत्येक प्राइमारियाव एवारनेस खालामनायनि प्रग्राम लादों प्रस्ताब लादों। बिनिफ्राय ट्राइबेल बेलेन्ड ब्लक तथा फरेस्ट रिजार्भ एरियायाव थानाय जोंनि ट्राइबेल परियालफ्रा गाव दखल खालामनानै बा एसटि एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुइलार्स एक्ट 2006 आइननि गेजेरजों जिथुनाखि लेन्ड राइट अफ टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय बे हाफोरखौ मोजाङै संरक्षण खालामनानै लाखिनानै संसार जालांनायनि एवारनेस खालायनो थाखाय दिनैनि डेलिगेट सेसनाव प्रस्ताब लानाय जादों। लोगोसेयै दिनै बे डेलिगेटआव सावरायनाय जादों जे जोंनि ओनसोलाव गथ' लाइमोनफोर सेंग्राफोर जा सिख्लासाफोर जा फरायसाफ्रा बा माखासे फरायलाबोनो थानाय लाइमोनफ्रा ड्राग्सनि प्रति खुब आकृष्ट जानाय जों खोनानो मोन्दों नुनो मोन्दों। बे बिथिंजोंबो एन्टि ड्राग्स एवारनेस प्रग्राम लानो थाखाय प्रत्येक प्राइमारियावनो एवारनेस लानो दिनैनि डेलिगेट हाउसआव प्रस्ताब लानाय जादों। गोबां खामानि मावदों जेरै टटेल आसामनि अल आसाम ट्राइबेल संघआ जेफोरनाखि ट्राइबेलफोरनि सांबिधानिक मोन्थाय दङ बेफोर मोन्थायखौ
सरकारनो दृष्टि गसर खालायनानै आदाय खालामनाय जिखिनि प्लेन प्रग्रामफोर खालायबोदों बेफ्राव चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ गाजा गोमजायैनो गोख्रों भाबै बाहागो लानानै खामानिफोरखौ मावफुंबोदों। बडि फर्मेशन खोब चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि गोदान कमिटि दानाया खोब सुक्ष्म भाबै आरो सान्थि भाबै आरो खोब गोख्रों भाबै दाजादों आं बेखौ अनुभब खालामदों। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि जानायनि उनाव चिरां डिस्ट्रिक्ट सिभिलनायनि उनाव चिरां डिस्ट्रिक्ट सिभिल डिस्ट्रिक्टआ जादों। बिनि उनावनो बिभिन्न जाथि संगठनफ्रा जिल्ला हिसाबै गायसंदों। थिग बिदिनो 2005 सनाव चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघखौ गायसंजेनदोंमोन दाजेनदोंमोन। बे दाजेननायाव सेक्रेटारि हिसाबै दायित्व लानानै दासिम चिरां डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि हिसाबै खामानि मावबोनाय जथेस्थ' अभिगथा गोनां सासे बिज्ञ व्यक्ति सुखेल बसुमतारीखौ आफादगिरि आरो सासे समाजनि सिबियारि क्वालिफाइड सासे व्यक्ति थानेश्वर ब्रह्म बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै लानानै टटेल 44 जन मोनसे कमिटि दानो हादों आरो बे डेलिगेट हाउसआव जिथुनाखि थांखिफोर लादों बेफोरखौ गोख्रों भाबै बिथांमोना दैदेननानै सलायलांनो हागोन बेखौ आं मिजिंथियो। जोंथ' बेखौ थोंजोङैनो अपोज खालामखादों आरो अपोज खालामनानै दा जोङो फैगौ 22 अक्ट'खालि गासै डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनि अफिस आरो साब डिभिजनेल अफिसार सिभिलनि अफिसाव जोङो 2 घन्टा धरनानि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनो जोङो खेंखाय बिलाइ बा स्मारक पत्र एबा मेम'रेन्डाम जों हरनायनि थांखि लाखादों। जों स्पष्टयै बुंखादों जे जिथु आसाम लेन्ड पलिसि 2019नि 17.5 क्ल'ज बे क्ल'जखौ जिथु रिभ'क खालामदों बे केबिनेट डिसिसनखौ उइथड्र खालामथारनांगोन। उइथड्र खालामनानै बेखौ बहाल लाखिनांगोन आरो जों बेखौ जेब्लायबो गनायनानै लाया, जों एक्सेप्ट खालामखाया। आरो आहम, मरान, मटक, सुतिया जेरैहाय सदिया, मुरकं, सेलेक आरो सिसिटङानि ट्राइबेल बेल्टआव बिसोरखौबो प्रटेक्टेड क्लास होननानै जा बिथांमोना नटिफाइ खालामदों बेखौबो उइथड्र खालामनो बुंदों जोङो। आरो 2011आ बेस इयार जानो हाया। 1951आव मार्च दानावसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दानाय जादोंमोन। सदिया, मुरकं, सेलेक आरो दा गोदानै सिसिटङानि दादों। गतिके बे बेल्ट ब्लकआव आहम, मरान, मटक आरो सुतियाफोरखौ जुदि प्रटेक्टेड क्लास खालामोब्ला 51आ बेस इयार जानांगोन, काट अफ डेट जानांगोन। आरो एन्टायर गुरखा कमिउनिटिखौ आसाम केबिनेटआ बिटिआरआव आरो मोनफ्रोमबो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रटेक्टेड क्लास खालामदों। खिन्थु जों बेखौ एक्सेप्ट खालामाखै, जों टटेलि अपोज खालामदों। बेखौ स्ट्रेट जों अपोज खालामखादों आरो अपोज खालामलांबाय थागोन। आरो जों फिन लोगो हमफिनगोन चिफ मिनिस्टारखौ बै डिसिसनखौ उइथड्र खालामनो जोङो नारसिनगोन। आरो जों बुंदों जे नेपालि काल्टिभेटर एन्ड ग्रेजियार्स हिसाबैसो बिसोरो रिकगनाइजमोन, बिसोर प्रटेक्टेडमोन। खिन्थु दा एन्टायर गुरखा कमिउनिटिखौनो जुदि प्रटेक्टेड खालामोब्ला दा बिसोरनिया सेट्रि थाहैबाय, उपाध्याय थाबाय, शर्मा थाबाय, थारमाने आपार क्लास नेपालिफोरखौबो सब प्रटेक्टेड क्लास खालामनो बिसोरो टटेलि बे पलिटिकेल गेम आरो बे सर्ट टार्म पलिटिकेल गेमनि थाखायनो गभर्नमेन्टआ बेफोरबायदि थांखि लादों होननानै जों सानो। ओमफ्राय दिनैसिमाव दाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जाय इलिगेलि इनक्ल'जार बेखौ दाबो होनायनि बेबस्था लायाखै, जेबो बेबस्था लायाखै। जों ट्राइबेल संघ बेराफारसेजोंहाय जाय लेन्डलेस ट्राइबेल बिसोरनो हा होनायबो जायाखै। मा बुंगोन सार? दा बेनोथ' माने गभर्नमेन्टआ बुंबाय थादों 1 लाख मानसिफोरनो हा होबाय होननानै जा जोङो व्हाइट पेपार बिदों बेसेबां ट्राइबेलनो हानि पाट्टा होखो, सोर मानसिनो हानि पाट्टा होखो बेनि मोनसे लेखा दिहुना व्हाइट पेपारजोंनो हो दिन्थि, होमब्लासो जोङो गनायना लागोन। दा नोंसोर जोंनि ट्राइबेलनो हाबो होआखै, गुबुन फारसेथिं आखौ एभिक्सनबो खालामबाय, एनक्रचमेन्ट दङ, इलिगेल इन्डास्ट्रि दङ, सब सेटिं माबा जानानै दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव जा नन प्रटेक्टेड क्लास अफ पिपोलनि माबाफोरा कम्पेनिफोरा इलिगेलि इन्डास्ट्रि बहायगासिनो, कोटि थाखानि इन्डास्ट्रि बहायगासिनो आरो बिसोरखौ दिनैसिम एभिक्सन खालामनायनि जेबो थांखि लायाखै। आरो प्रद्युत बरा जरहाटनि सासे भद्रलुका गुवाहाटी अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन 2012आव PIL। बे PILनि जाजमेन्टआ रोखा रोखायै बुंखादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रचमेन्टफोरखौ एभिक्ट खालामनांगौ निर्दिष्ट टाइमनि बिथोराव। आरो बे कोर्टनि अर्डारखौ जुदि फल' खालामाब्ला डेपुटि कमिशनारफोरनि सेलारि पर्यन्त दाननायनि मोनसे अर्डार होनाय जादों। थेवब्लाबो खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ जेबो इनिसिएटिभ लायाखै। मुथते न्यायपालिकानि अर्डारखौ कार्यपालिकाया फल' खालामाखै।
बे बिराद आनफर्चुनेट आरोना ट्राइबेल नङै सुबुंफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय मोनसे थासारि सोलिदों बेनि खेत्रआव नोंथांमोना बेफोरथ' स्पेसिफिक नङा बुङो सोरबा जे ट्राइबेल संघआ नन ट्राइबेलफोरनोबो सार्टिफिकेट होदों होननानै खिन्थु बे नंखाय आरो जुदि सोरबा माबोरैबा मोनदोंब्ला गावसोरनि हेकखौ जुदि साप्रेस खालामनानै फ्रडुलेन्टलि जुदि दिहुनदोंब्ला बिनि एगेन्स्टआव जों इनकुवारिनि माबा होबाय थादों इनकुवारि खालामदों डिसिनो जोङो गभर्नमेन्टनो होदों दा कमिटि अन वेलफेयार अफ SC and ST आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि चेयारमेन भुबन पेगुनो जोङो मोननै मोनथामसो केस होदों फ्रडुलेन्टलि बिसोर दिहुनदों सोरबा आहम मानसियानो कसारि लिरनानै दिहुनदों बेफोरबायदि खायफा एग्जाम्पल दङ थानायालाय सार एसामिस लेंगुवेजआ जे कम्पालसारि जानो थांगासिनो फर लेंगुवेज पलिसियाव बे बिराद साननो गोनां बाथ्रा आरो बेनो जुदि जायोब्ला जोंनि बर' रावा मा जागोन दाथ' बेथ' अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय कनस्टिटिउसन अफ इन्डियानि 8th शिडिउलावबो हाबखाबाय हाबखानायनि इयुनाव बिटिआर एरियायावनो जुदि जोंनि गावनि रावखौनो जों जुदि फोथांनो लाखिनो हायाब्ला बेथ' जोबोद माने आनफर्चुनेट बाथ्रा जायो गतिके जोङो ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ जा मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै कम्पालसरि खालामनायखौ जोङो डिमान्ड खालामो नोंथांमोननि ट्राइबेल संघनि जिखिनि 2 बोसोरारि जथुम्मा जानो हमगासिनो दं एबा दिनै चिरां जिल्लायाव जाबाय माबायदि नोंथांमोना जिल्ला आफादफोरनि सायाव माबायदि खामानि मावनांगौ एबा माबायदि थांखि लानांगौ होननानै नोंथांमोना ट्राइबेल संघआ मानसिफ्रा बुंनाय बायदि जों खालि सार्टिफिकेटल' इस्यु खालामा जों दा सिम्पलि आइडेन्टिफाइ खालामो खिन्थु जों माखासे हाबाफारि जोंहा दंखायो दा मोनद' हारिया ST बिगासिनो जों होबथागासिनो सिन्स 96 जों दासिमनो होबथानो हादों आरो मा गभर्नमेन्टआ बिसोरनि फेभाराव गासै पलिटिकेल पार्टियानो मोनद' हारिखौ सापर्ट खालामो बिसोर ST जानायखौ नाथाय जोङो ट्राइबेल संघआ गोख्रोङैनो बेखौ होबथाबोबाय थादों आरो होबथानो हालांदों आरो जों होबथाबोबाय थादों रिजार्भेसन पलिसि प्रपार इमप्लिमेन्ट जायाखै गतिके प्रपार इमप्लिमेन्टेसन अफ द रिजार्भेसन पलिसि जोङो नांगासिनो बेनिफ्राय सेडुल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 खौ प्रपार इमप्लिमेन्ट खालामाखै गभर्नमेन्टआ दाबो गोबां ट्राइबेल मानसिफ्रा हानि पाट्टा मोनाखै फरेस्ट एरियायाव गतिके बेखौ प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो होसिनबोबाय थादों नारसिनबोबाय थादों गभर्नमेन्टखौ गोबां आरो हाबाफारि जोंहा दंखायो आरो फैगौ सानफोराव जोङो आरो मोजाङै गोख्रोङै हाबाफारिफोरखौ मावलांगोन थेंक इउ